Wow, omaय ओंख्रियालाय? ओंख्रिया इदिनो गरमनिफ्राय फैनानै नों इसिमान गोथाव ओंख्रिबा खुवाबा खांना होआय थाफ्लिखै मोसौ बोरायखो मा होनदो लाजिगैयि उन्दुनायनि टाइमाव उन्दुगोन मावनायनि टाइमाव मावगोन ओरै इलाय बय हाबदो सं सोरदो सं गाहामैनो हो हाबो नामाखै हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआव गोसो गोरबोजों बरायनाय बावहरबाय गोबावसैमोन नोंथांमोनखौ लोगो मोनैया दिनै आरोबाव फिन खेबसे नोंथांमोननि गेजेराव आं नुजाथि फैबाय मानो होनोब्ला आंथ ब्लगखौ लाथारनांगोन दिनै माने जोंहा फार्स्ट टाइम माइ गायनो नागिरदो दिनै खोथिया फुगोन ओमफ्राय गायलांबाय थासिगोन जा रेडि खालामबाय ओरैहाय साता दै सेखा गय लाबाय ओमफ्राय ना जोंहा आब' आं जोंहा बिजावजालि खाथामबो न'नि गोजानो खोथिया फुनो नागिरदो आरो रावखौबो लायाखै भेजाल जायो मालायखौ लाबा ओमफ्राय न'नि गोजाथा थारमाने गायनो बाबा उन्दुनाबो थानो हागौ फोथार बारियाव ओमफ्राय दा आङो हासबेन्डजों खोन्थालांनि आरो नै इफोरबायदिनि काहानिया आं माने भाबिखायो आरो इफोरबायदिनो गियाननिखा होननानै लाफ्लांनायखौसो लाफ्लांनाय आं इफोरबायदि हौवाखौ हे भगवान बोरै सेल सेल उन्दुना दं आयौ गिलु बालु Ikhunda na nuwakhै nोङो ना हमनांगौ बानायनो मा जुजि दं खोन्था ओमफ्राय माथो उथियाखै 8टा बाजिलांबाय मिथिबा 8टा बाजिलांबाय न'खराव मा खामानि ओंखारदो आलि बिदा खोनांगोन ना मानांगौ एसेबो गियान गैया नोङो माइ गायनो थांनो ओंखारबाय खोथिया फुननोसै दिनै मा गमानो गैया खोमा इसोर लुनदाव दाव बोरै उन्दुना दं आयौ खोथिया फुलाबायनो हास'जोबगोन गमानो गैया इफोर मानसिजों रायलायाहाय आं ओइ मिथिया इयो मिथिया खोथिया फुनो गोनांखौनो मिथियाना आयौ मासो बावलायनो खाङा मानैखो नायफिनै नोङो खांना होआय थाफ्लिखै मोसौ बोरायखो दायो साहा हैनो खोथादो आङो खोथायनो आंबो थांनोसै मानोसै आरो ताल लानानै साया टाइम है नङाबा ओरै जाल्ला दंफैयो आंबो आं 3टा 3:30 हाजिरा दं ना मानो इनो मैयानो रायलायबाय थानायखै मबाइल नायनानै इफोरबायदि इदि जायो आरो खोथिया मोजाङै फुदै खोथिया मोजाङै फुदे मैया रायलायनायखौ गोसोआव गैया आयु थैबे मैयानो बाबा आं बाबाया खोन्थाबाय खोथिया राबाय फुदो होनना खिथाबाय गमानो गैया मबाइल होना आयु दायो जुदि 11टा बाजियाव साया मोनैया मबाइल नांगौ नै फै खासे जागोन ना जायाखैबा दा थांबाय थानोसै जोङो आयौ मा उन्दुगाद्रा हौवामोन गांलाय हाजिरा मा ओंख्रि संदो ना ओंखाम ओंख्रि गैलिया 300 करि हरनो नागिरबाय आङो 300 करि ओंखाम जालायला 300 करि हरनानै खतम नामा ओमफ्राय सायाव मा दं फेसिलिटिया गाखेर साहा फुदुं ओमफ्राय ना माबादो इयो पुरनाया इखौ बायनानै लाबो ओंख्रि नाङा ओमफ्राय बेखौनो गांनै लाबो जों खाथामल'खा ओमफ्राय माखाय फेसिलिटिया मोजाङानो बा हाजिराबाबो नुवाखै मान फेसिलिटि होननाय दरायनाय ओंखाम ओंखामखौ होआ जाहैबाय बा बेदरनि मानि सावला जुलायबायानो गाजदारास्लानि थरायनानै खोथिया फुनायखौ नायनायजों लोगोसे आंबो आलि बिदा जावनो थांनि नायलांबाय था र' थरायनानै खोथिया फुनाय खोन्थायनि आङो डाइलग मारनायासो बांसिन जादों मा संसोनालाय हो माथो एख'आनो जायाखै आगानसो होनबा रिएक्सन दब्लायसेनि फुबाय असाना मिसालै हासिया फुनाखथिब्लादों नामा केमेरायाव फुनाखथिब्लादों नामा जलासो दंथारो संलाय दासो लासै जों बोरै बान्दार सं
Bicara na, penang na. Ang foto na nih kecek nih. Sama saja. Oh. Rừng ra rừng. Tại sao làm con sắc đàn là bài bà anh ali ta sống với đằng nữa. Rừng ra rừng phân nữa. Nung baca. Nung baca. Tiga nih. San nung siapa? Batu kecil punya balai besung nih. Ya, saya sekalam betung nama. Saya sekalam betung nama. Tidak sudah. Ya, kuanjak ini pun nih soalnya punya nih kini kalau sudah. Soalnya langsung filter semua. Tak sesuai deh. Tuh ini pernah umar berapa ini ya? Mojangkal? Mande, lagi. Nanti mau dukan, mau nanti mau kan. Mau kan. Biasa mawan nggak mau debar, ya lebih dah makan kena tangpi deh. Haya. Pernah nih lam ikut jangan kan nih aku pun nanggan ada, mata pun bukan haben roh kau sih. Kan ya pun nanggan terus. Haya. Siapa nih ke? Dah sih wanita ke urusan jaga. Tapi mah, sari nota zabai. Ang zabai dah nizugnin. Abad mau geram, mau tising geram. Mau tising geram. Berimin depan TV me. Mau tising aja. Oh. Nanti tiap. Nanti mau tising. Kendran masak geram. Saya lagi percaya. Furainai man baidi pikas mansi sanang gaprau horgasine nei dan latarbai iyaw portha lana itu portha sadjane in kap labai iyaw labai sakhe sa gudung krisni dei gusu aram nei na fai ni siro da ma bokhi ning thamana khana songbai tha bokhi ha ni ang manen batai motam di 2 घन्टा sa fe no fainane salang no fine re 2 घन्टा sa jane di bokhi aba naibai tanai ni Nabi dan serma di buku gini, boy itu kaprol bedung sasa nane, labai nih. Sasa, itu bay. Babar, nih betan nih hari yang mau berfai. Nuakan nih tok musang putung nela, apa itu ba? TV no ma beolai, sos no lai botol olai. Babar kamu? Usuh tu jas bay mana? Ba, iman badi. Oh belum naik deh, ya? Nih om bay nih om nih, yang musang. Sandung gue guys harus orang seperti ini. Sandung tanah betul. Sandung gue guys dia saja punya dan sere. Ini sandungan mati aku anjak ya, malah lebih betul. Nih, tuan sian dong bay dong. Oh, hajirang aku sana misalnya. Oh, zakarnya lo nama. Dul. Woi, doko jahat dulu saya. Oh, gedan sih. Haknya apa sih? Sudah kena ada nih. Bah, kau selo. Deh mabar, lu. Esi gue bau nale, salu nih ya. Yeah, kawan tan sana nih. Sakit nih, kunci sakit nih. Weh jahat deh. Oh. Di sini. Telu. Geme nih kau. Porta tuh boleh jahat nih. Tapsir jalan nih. Oh, ilesin medum lede ne one. Dari porta dong. Menem. Oh, ang nulai, ang buat riot. Kau selalu jangan nak gerli. Kau jadi na? Cakap lagi kunci. Tes kalau nih. Tes kalau nih, mau jadi. Luar hari rezeki lewat beli. Oh.
आरो साफा जाखारो देनाय लोंनाय खनसे बेसेबा हिटखा लोंबाय था जाबाय था नामावखौसो होनलायगोन ओरै खाथार जाखायो जोंना नोंसोर रोंबावासो नोंखौ रोंबावासो होनबावदो निरुआ रोङाथ' आरो दा सालायनांदो आं ओंखाम संना फैनाया लागै इखिनिया जोबगोन ना जोबा हो अर्डार नांगोनथ' आरो इखिनिया जोबनांगोन ना ओंखाम संनाया लागै मोननाया लागै मा नांगो अ जागोन दे आं ओंखाम संना फैनो होमबा नै थरायनाया खोथिया फुबाय दं आंनिया थरायनानै बयलार फ्राय एवगासिनो नै बयलार फ्राय जानो लुगैदोलाय गरमनि खोथिया फुनायनि बा इमान बायदि आजादि खामथाबलायनाय जाबाय नै बरिया एवखादोलाय मिलौ फैलायगोन सोथा फैलायगोन थरनाया दायो जानायाव जानायखौ नाय र' खिन्थागोन आं दा दायो लोगोफोर दुगैखांबाय न'आव माबा 8:50 बाजियाव जों ओंखाम जानो फैबाय आरो ओमफ्राय गाननाय जोमनायखौ सुनानै होबाय दा जोंहा गांगा टप्पाया मा संना दोनदोथाय आंनो ओंखाम ओंख्रिखौ आंथ' संखालाङाखै मानो होनब्ला न'निनो गायनाय फुनाय नालाय जोंहा हासबेन्ड दंखायो नालाय मानिथो सिन्था ना बिनि थाखायनो बिखौ संनो गालांबाय दा मा ओंख्रि संनो गालांदो आयौ लाना फैखाबायबो मा संदो वाव ओमफ्राय ओंख्रियालाय ओंख्रि गैया बिदिनो गरमनिफ्राय फैनानै नों इसिमान गोथाव ओंख्रिबाबो खुवाबा सोमना जानानै बयलार फ्राय ओंखाम जानाय खानसिसिन जायगायाव नुनो खानसिनि आबो मिथिबाय इसके साथ मोजां नायाव आयानो आरो बार गुसु जाफैबाय इयाव बार गुसुआव बे जना जानाय आरामसे बे जना जानाय माबायदि मोनजागोन नोङो माबायदि खदाव मोनजागोन जों जाग्रा दिनै पिरा खदाव मोनजागोन नोङो दै माबार आरो नै फ्रिजनिफ्राय दै गुसु बनना बनसां नोंनो दै गुसुदो लोंबाव ओइ गरमाव फैनानै एसे लोंबाय आरोलै लोंजोबाखैना बा गावनो आंबो गरसेब्रा दहायना दा नों आंनि सिगाङाव लोंना फैना हट गरसे माबार बेदरखौ इदि जानांगोन नै फोथारनिफ्राय फैनानै गरसे मारनांला लाबो मारनांला लाइनमेन मानो नोङो इदि खालामनो मा जादों लाइनखौ मेव थिना ay Chinese style berapa India mantong kanang lagi naik daun lengnya sabsin kota ini mencigo ya beda ini standar dan pina itu ya isanya sih mayo ini das dan pina jadi ada sana kunci tina ngom sundana tina ke setelah itu, anda nanti setelah kan ini nanti, Bagaimana kasan sungguh? Nunggu tanya bayi kerja sana ni, langsung naik ekspor jadi. Juga, hari pias ke klub sana, milus bilang ni. Korom ni karena ini nosi bisa kenapa bayi? Ipen singon ni. Kalau boy, beri jaya mana beri jaya sana beda bicara. Sana dah, nung dah kan sini je, kan sini jangan jadi ni. Ile gue hab tu song, sudah song kami ni, hab apa ke? Nung zaman korom ni pepi deh, nung yau zaman kita ongkri babi aku apa macam kapan boy dohit ni song nakan deh ni, kapan ni? Song dia sih guna. Kau ni ber. Ni hab guna apa ni? Bung ni. Kau jangan jadi ni. Be, mungkin nanti kenapa? Kapan song dia? Nah, lu kurang boy ni. Alu dia? Kamu nak sorot nanti nu, alu mah. Alu wasor, kamu jangan sih. Zagrani, kira. Zagrani lah. Itu, ada dah. Tinta orang kan? Wah.